हाग्रामा महिलारिया बबे अंखखौ लानानै देरहासार जागोन बुंदों जों बेखौ आसरितसो मोनदों। मानो होनोबा थांनाय बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै जोङो हारसिङैनो 23,336 जोङो भट मोनदों आरो जिएसपि हिसाबै बिथांमोना 19,000 मोनदों आरो हाग्रामा महिलारि बिथांनि केन्डिडेट धीरेन बर' बिथाङा 13,000सोल' भट मोनदों। दा बेयाव जों जुदि इउपिपिएल आरो जिएसपि प्लास बिजेपि जोङो ज' खालामोबा जोंना 40,000नि बारा भट जोंना इनटेक अलरेडि दंखायो। दा बेयाव जोङो 40,000निबो बारा भट इनटेक थाखानानै जोंहा मा सिन्था खालामबावनांगौ दं। आं सानो बेवहाय हाग्रामाया फैनानै टाइम वेस्ट खालामनायनि दरखार गैया बा बेयाव फैनानै बिथाङा ओरैनो बेकार टाइम लससो खालामगोन। बिनिखायनो केम्पेइन खालामालासेनो बिथाङा जेराव दङ एमसिएलए हिसाबै क'क्राझारावनो थानाया गाहाम। बेवहाय खुनु माने केम्पेइन खालामनानै खुनु बेवहाय फिथाइ थायनाय नङा। मानोना इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जे बिजाथि मन्टु बर' बिथाङा 100% देरहानाया रोखाखा। दिनैनि दिनावथ' रायजो राजायाथ' माने जाम्बा नंला जे माने कख्लाबारि समस्तियाव देरहाबा जे सरकार सोलायगोन। जोङो देरहायाबाबो जोंनिनो सरकारखा आरो फैगोन 5 बोसोराव जोंनिनो सरकार थागोन आरो बेल' नङा 5 बोसोरनिल' खोथा नङा। दिनै इउपिपिएलआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दङ। स' जोंहा फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समाव रायजो राजानि जे मिजिंथिनाय बेखौ जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जों जुदि मावफुंलाङोबा जोङो 5 बोसोरल' नङा 10 बोसोर 15 बोसोर जोङो गोबाव सम बेबादि सरकार सालायनायनि जोङो मोनसे एजेन्डाखौ जोङो लादों। मानो होनोबा जोंहा बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौ दङ। गोबां बिटिआर सुक्तियाव जोंनि हारिनि थैनाय थांनाय बेखौ लानानै बेवहाय माखासे दफाफोर दङ आरो बै दफाफोरखौ जुदि मावफुंनांगौबा जोंनो मोनसे गोख्रों पार्टि मोजां सरकारखौ जोङो नांगोन, मोजां दैदेनगिरिखौ जायनि थाखाय जोङो जोंनि दोलोखौ गोख्रों खालामगासिनो दङ। आरो मानगोनां जोंनि दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा फोथायनाय दङ जे बिटिआरनि सुक्तिफोरखौ जुदि मावफुंनांगौबा बिथांनि दैदेननायावनो बा बिथांखौनो जोङो दिथा खालामनानै जोङो मावफुंलांनो हागोन।